दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सान 15 फेब्रुवारि 5 दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सान बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो दान्दिसे समनि उनाव जोङो हानजा सोंनाय हाबाफारि जों बेखौ जागायनो आखायाव लाबाय बेनिखायनो दैदेनगिरि नोंथांमोनखौ गावबा गावनि दख'नानि बाहागो लानो फैनाय गासै सोद्रोमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसननाय सान दुलाराय बर' फरायसा आफादनि बिजों लोब्बा लाखिनानै रड मार्च लामा थाबायनाय थांना थाथों बन्द खालाम निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद निखिल बर' रिसु जिन्दाबाद एबिएसयु छात्र हन्था जिन्दाबाद जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद निखिल बर' एबसु लंलेब एबसु लंलेब हन्था जिन्दाबाद एबसु लंलेब दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों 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 एबसु लंलेब एबसु लंलेब एबिएसयु लंलेब बुहुमनि बराबर खौसे जा बुहुमनि बराबर खौसे जा एबिएसयु लंलेब एबिएसयु बुहुमनि बराबर खौसे जा बुहुमनि बराबर खौसे जा बुहुमनि बराबर खौसे जा एबिएसयु लंलेब एबिएसयु लंलेब निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद निखिल बर' छात्र हन्था जिन्दाबाद दुलाराय बर' फरायसा आफाद जिउलावथों निखिल बर' बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि